लोगोफोर थाइबेंजों दाउ ओंख्रिया मोनहां जाबाय नै बरिया टेस्टि नुखाथारबाय हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासिम भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय आरो सनाफोर थुदो लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय आरो नै लोगोफोर थाइबें आलु नै बहल थाइनै ओमफ्राय नै दाउ बेदर संसै आरो लोगोफोर नै दाउ बेदराबो लकेल नङा दिनैना माबासो आरो बयलारसो नै दाउ बयलारजों थाइबें आलु बहल संसै आरो नै रेडि खालामबाय आरो सनाफोर संनाय खावनाय स्टार्ट खालामसै आरो नै लोगोफोर थाइबें आलु दाउ संसै नै दाउ बयलारखौहाय लोगोफोर बेहाय लकेल नङा दाउखौ एवथ्रुमग्रोबाय आरो दाउ बेदर एवथ्रुमबाय लोगोफोर बिराद उखुन्दैहाय बहल मैगं होसनबाय लोगोफोर बहलजों थाइबें आरो लगाय लथाय लाब्रा जानायसै दिनैहाय भाजा जाबाय थाबा गेस्ट्रिक जायो नालाय दिनैहाय लाब्रासो जानोसै लोगोफोर थाइबेंजों दाउ ओंख्रिया मोनहां जाबाय नै बरिया टेस्टि नुखाथारबाय थाइबेंजों दाउ जानोसै देग्लाय बोसोराव बिदिनोसो फार्स्ट थाइबेंजों दाउआ लोगोफोर जोंहा लोगोफोर थाइबें दाउ बेहा पटल फ्राय आरो मोनथ'वाखै थाइबें दाउआ मोनबाय नै बेयो मोनथ'वाखै लोगोफोर पटल फ्राया मोनबाय आंना नै लोगोफोर ओंखाम खुरबाय आंहा ओंखाम जानोसै दिनैनि ओंख्रिया नै थाइबें आलु दाउ पटल फ्रायसो आरो सनाफोर नै खुरखांबाय जानोसै सानजौफुनि ओंखाम आरो सनाफोर बरिया गोथाव मोदोमखादों जानानै नायनोसै आरो दसे टेस्ट खालामनायसै टेस्टि बहल होनायखाय गोदै जादों आरो लोगोफोर ओंख्रिया लोगोफोर आं दा जागासिनो जानोसै आरो पटल फ्राय लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै आरो सनाफोर
बाय बाय नेक्स्ट थाबैनो लोगो मोनफिनसिगोन।